हारसिंसो फैदों नोङो? मा हारसिं फैलाबायनांगौ जाखोब्रा? ओमफ्राय आंना नाम दंब्रा, आंना नाम दङ। मा बैथाला होनलाबायखो गोदाव सोरावनो। नोंना आखलानो बैथालानि खाबाथाय बैथालासो होनांगोन ना, उफायानो गैयाना। बिदिब्लालाय नोंखौबोथ' होनो हायोना आङो बैथालि होननानै। माथो गेथिङाव फैनाया गेथिङाव फैनाया माबायदि जायगायाव गोलैफैखोब्रा आंलाय? माथो सानैबो इसिबां आखल गैथारै। बैथाला नोंनालाय गार्लफ्रेन्डआ बोजोंहाय माथो सिंगोलै फैखो नोंलाय? आंखौ बेफोरबायदि होनानै गारनानै लानानै नोङो दाना हारसिं थानांबाय। नुबाय नोङो आंना मोखाङा बेसेबा सेंग्रा। आंलाय बहा हारसिं फैनोब्रा, बोजोंनि फैदोंब्रा, आंजोंबो फैदों। हनै नाहर ओरैजाय दुगैगासिनो। जेबो मिनिनो ओंखारनाय जाथारला माथो आंलाय बिगुरनि मा बैथाला होनलायगासिनोब्रा खोनासंनो बानायफ्राव। मेगनाथ' गोजौखौथ' दबथायनानै दोननो हासिगोन आङो। मेगनखौ थगायनो हाथारना ससमासो गाननांसिगोन र'। एसे नार्भासफोर जानायफोरखौ सिनायनि। बेबि डार्लिं, ओरैजाय नाहरलाय, ओरैजाय फैसाय इन्ट्रडाक्सन होनां। आंनि मुगै सुगै बोरायजों डेटिंआव फैनानै जायाफ्रा मा फैसा लानानै फेक डेटिं एप्सजों फैनानै आंहा आयै जालायाव गोलैफैथारबाय माथो। मा जाबावनांगौ जाखो? बेबि डार्लिंसो होनबावबाय। आरो बेबा सोरबा बुरि बियो। आयौ बोरायनो बुरि जाखागोन बियो। माथो आंनि बिमासो जानो समायोहाय। आयै बोराया माथो बोरायथारहाय। नुनायावलाय माथो सेंग्राग्रा नुयो। आयौ हिनजाव बेफोरबायदिबाथ' खमनो बेबो 50 बोसोरसो जागोन खोमा। बेबि सना मानोबा नांगौमोन आंखौ? नै आंनि गोदान लोगोफोरजों सिनायथि होनो सानदोंमोन आं नोंखौ। गोजाननिफ्रायनो सिनायथि होबानो जासिगोन खोमा बेबि। ओमफ्राय नै आङो दुगैनो सानदोंमोन एसे। बैथाला माथो नोंनालाय गार्लफ्रेन्डआलाय माथो खुन्थिथि खिगारलेलेथार माथो। बेखौसो नांग्रांबाय नोङो, बेखौसो सौग्रावबाय। माथो खालामनो, बेफोरबायदिखौनो लायाबालाय माथो हुबायबाव। लाजिया बोरायनो गांसो गोरलैखौ लानाय। ओमफ्राय इसिबां गोरिब जालांथारबाय नामा नोङो डक्टर लायानो? बैथाला इसिबां गोरिब जालांबाय माथो गार्लफ्रेन्डनोबो माथो गस्लाखौनो गानहोनानै होनो हाया नोङो? एसेबां खम गस्ला गानहोनानै दोनदों नोङो? बियो मोनसे फेसनफ्रा, बियो मोनसे फेसन। ओमफ्राय मानो सेक्रेट खोथा मा खोथा रायलायनो होननानै लेंहरदोंमोन नोङो? माथो बुंलायलाया? बा नोंहाबो माथो बयफ्रेन्डआ गोगोम साफालै माथो। खुन्थिथिनो खि गोरलैनो आंनिखौसो होनदों नोङो खि गोरलै होननानै? नोंहाबोथ' माथो हनै खुन्थिथिसोलाय। दाहाय बैथाला आंनि बयफ्रेन्डखौ जेबो दा बुंखा, मोनथिबायना? आरो जोंना फिसालानिया मा जानो नागिरदों मोनथिबायना? गोसथोनाया माबानि अबेनिफ्राय फैनानै लोगो हमफैनो नागिरदों नै। दा सानैबो थांनांगौ जोङो, मोनथिबायना? ओमफ्राय उफाय गैयाबा फिसाफोरनि थाखायनो आं नोंखौ कमप्रमाइस खालामनानै थाबाय थानांगौ जायो, मोनथिबायना बैथाला? बिदिसो होमबा? दाना मा जाबावनांगौ जाखो? बिसि फिसायसो होमबा? आरो बिसि फिसायाबो सासेया माथो गार्लफ्रेन्ड लाना, सासेया माथो बयफ्रेन्ड लाना। बायनाय जानांगौब्रा सोमोन्दोफ्रानो। हे गसाय, जुगानो बेलथायजोब्बायसो नामालै? बिसि फिसायसो होमबा बिसोरो? ओमफ्राय माथो आयै फिसालानायाबो बिहामजो मोननो जालायलायबायनो। आयै मा जाबावगोनहाय, जुगानो बेलथायजोबसिगोन खोमाहाय। अरजायाहाय, आंहाबो बे बोरायनिफ्राय फैसा मोननानै आरामनो आंनि आखाइ खरसा ओंखारबानो जाबाय। मालाय मा जालांजोबथारथोंहाय। माथो फैबाव आरो, बिदिबालाय थांनांसिगोन। आरो मोजाङै आखल आखु देखाय, मिथिबायना? नोंबोहाय बैथाला मोजाङै आखल आखु देखाय। नोङो फैथारनांगोन। साला आंनो बिबारफ्रानि दख'नाखौबो बायनानै हराखै नोङो? बेखौथ' आङो जेबोखौनो सानखाबावाखै, मिथिबायना नोङो? आंजों दुर्गा फुजायाव ज' बेरायहैफायाखै नोङो? आरो बेरायहैनो थाङासो होनबावदों नोङो? नोंखौ थाङाबा बोनानै लांथारगोन आङो। मोजाङै मोजां होदोंलै आङो, हगार आंखौ, मिथिबायना? आं बिराद रागा जोंबाय, दहायनिफ्रायनो रागा जोंबाय आङो। आंहा सिंगोलैनो थैनांसिगोन। ओमफ्राय बिस्रा हनै मारै बोलायलायनाय जागासिनो। आयै मा जाबावगोन दे। मालाय जराफ्रासो दुर्गा फुजायाव जा मोजाङै बेरायदों खोमा। आयै खमनो जिलाफि माबा माबि मिथाइ जाहोलायदों बे, माबा माबि बायनानै होलायलायदों बे। आयै हाइ हिल मोजां बायनानै होदों बे। आंहाथ' गैया, सिंगोल जानानै थानानै गैला। आयै बे पुलिसनि साख्रि मावैनो माबा फुजाबाबो डिउटिसो होनांगौ, माबाबो डिउटिसो होनांगौ, डिउटि होयैनो बुरिलांसिगोनसो खोमा आङो। रुपा सिंगोलबो नालाय, बिसोरनि गेजेराव खाबजायाबो नालाय, बिसोरनि नाटकफोरखौनो दसे नायबाय थानोसै आं। हगारलाय, मिथिबायना? आं एखेबारे सुखुथारासै। नों थाङाबाबो नारनानैबाबो लांथारगोन आं नोंखौ। मा नारनानै लांनो? आं थाङाबा मा खालामनो नोङो? मा खालामनो?
연대 가랑 너가 하십정 부이 모니까 이런으로랑 이 무시라고 저리 이런으로 한탕아 아이 브리스카 라나 탕소리 악만자 hello 아보 마 후이베이 아메리칸 후이베이 이로로로로 어머랭 에어보로 픽업 가려면 장가슴소로 아우 네네네네네 아 보니까 쓰고 오고 있는 거 농어봐 Thang lên này. Spa mà bao bị sao nàng vậy? À phải linh nô mi lông bầu sể. Thôi cả cái này nên chừng quên. Xa này nó à. 하이 고사이 라우기 비너트 지워래 문지메나 비너트 지워 너를 별내네 대봐 마트라 가슴 가베 자네데 앙산 가스네 하이 비쿡 말에 사다 없이나 하건 해나네 아 앙고 사 무장이 에페바디 아이디어 칼람네 나네 비스레 보스테우스난 낭등발 보스테우스난 낭나네 지 두눈다랑 부대문 집에나 아르스 가슬라보르만 가정도 낙삽족하고만 그 맙시래 Hay bị đi chắc đến này. Hay yang bị gì lại làm gì hay? Bữa bà thi bè bà. Bị phải bà chiều. 파기는 아직까지 가스비 가만히 릭스동 아이는 스페나 자 릭스란 하이베스 삭스사예 형칸의 릭스라이 레이브 아니 베풀바디 시딩 그럼 나니 베풀 잡고나고 오파이기라 사그부고 도문게 하이 아 사그보니 벌사생날 보하 이스방 하이파이 라이프스타일 단하는데 베콘 산행하네 비밀갑시반 거이 틱 잡고 나서 가르가나네 그래 어린이가 무자몽패야 배꼽 슬랩슬랩 가라나니 블랙밀 카남나니 버브 마모원지 카남나니 버브 부자보 고라가라니 아랩 슬랩아 그버버디 카남레디나 러 Hay bà lý gì thao độc mà thầy hay đừng quên. 비신 먹고는 집에는 쌈비자비 러 나해무자 밀브는 라나니 아람 먹하나이 아람 밀렘브로 뭐뭐문세 그단 슬랩으로 베이가마 맨집에나 나이 푸세요 베레히는 난세지는 푸이나니 비랏 무상이 누가건나 우리 뿌린 누가건 사하디 스카시가시 소이 탄슬러브라 앙님이 레모 후집을